आंले बोरैसा आंले गोरैसा आनी नगले हादो जग्लियो आनी गादिले लंगा तलागो हिंना थांनानी गासले गलायो आंले बोरैसा आंले गोरैसा आनी पाराले बोलंको थुमा याखि याग्राबो कामा तेरांमा तंना जानानी आसु गिरिमा आंले बोरैसा आंले गोरैसा बोलंको थुगनी दक्सा सांदारी आंबो दंजागो साइजों संदारी गोरै हिमाबा आंले बिखारी आंले बोरैसा आंले गोरैसा हापुं थाइसिनि दैबो बुंसिनि रं न'व थांगै स्रोंनानै आंले बोरैसा आंले गोरैसा सालो वाइसा अगौ माइ गसा नखा तासा अगौ माइ वाइसा आंले बोरैसा आंले गोरैसा।